हेलो हेलो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आङो दा सेकेन्ड टाइमनि थाखाय आङो दिल्लीयाव थांनो नागिरदों दिल्लीयावहाय मोनसे प्रग्राम दङ बेवहाय एमइटि इउनिभारसिटियावहाय इन्टार इयर्थ फेस्टिवल नेशनेल इयर्थ फेस्टिवल बियो दा 33 टाइम जाबाय खोमा बियो दा एबार जागोन 33 टाइम खोमा आंबो बारा प्रग्रामखौ मोजाङै नायाखै दा बेवहाय जोङो थांनो नागिरदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय जोङो साब्रैल' थांगोन दा आङो बेनिनो एसे माबा खालामखानोसै आङो पेकिं खालामखानोसै दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय बिथिंजाय ओमफ्राय मैगं हागासिनो दङ सानै सिख्लाया आङो बायनानै लाबोदोंमोन बान्दा कबि बेखौ दा एवजानोसै ओमफ्राय बै ट्रलियावहाय सोनोसै पेकिं खालामनोसै मोनबेसे बेग लांनाय जायो नायनोसै मुलिखौबो जाबाय थाखानांगौ नालाय बेनिखायनो मुलिखौबो सोखाबाय आङो बावजानो गिनानै कन्टिनिउ जाबाय थानांगौ बुरजा लाखाबाय आङो एसे मा थिग मा जायो दा माखासे सोखांबाय ओमफ्राय गाबोनबो सोबावनोसै समफोरबो सोबावनोसै दा आङो मोनानि जानायनि थाखाय संनो नागिरदों ओंख्रि भाजा नैबे सालाद जायो कबि आलु बान्दा कबि आलु एवनो नागिरदों गासिबो सानफ्रोमबो जाबाय थायो जोंनो होथाराखै आंनि सिगांनि ओंखाम जानो फैनानै बहा मोननो दे ओंख्रियानो मोनाखैबा नै खारि थुरसि लाना फैयो थेबाबो अयनाय होथारा आं सानफ्रोमबो सोंथारो जोंना मोनबाय भाजाया दा आङो ओंखाम लायनोसै हस्टेलनि ओंखामखौ दा जोंना सालादाबो तैयार भाजायाबो तैयार दा लायनोसै Ayah. Dasar tangan. हस्टेलबाबो बियो हस्टेल नङा हस्टेलनि थालियावनो गोबां माबा आइटेम नुनो मोनो नोंथांमोना नायनानै लादो मा आइटेम माबा नै सुपबो दंबावोसो भेज सुप ओंख्रि नै जाग्रा पार्टनारफोरा दे आक्रमन खालामदो बुजियो आक्रमन माने मा मिथिया
आमला आमला करो ओंखामा गोथांसो मोनलायबाय होफैनाय मोनसे मा होफैनाय मोनसे मा